CIT नि बे सेंटर फर लिंगुइस्टिक्स एंड कल्चरल स्टडीज डिपार्टमेंट ऑफ ह्यूमैनिटीज एंड सशियल साइंसेस नि सिङाव मोनसे सानबानि वर्कशॉप खुंदों। बियो मिनिस्ट्री ऑफ एडुकेशन गवर्नमेंट ऑफ इंडिया नि कमीशन फॉर साइंटिफिक एंड टेक्निकल टर्मिनोलॉजी तारमाने बे कमीशना रावनि जे सोदोबफोर साइंटिफिक बा बिगियानारि सोदोबफोरखौ बिथांमोनहा दायो एबा बानायो। दा दिनै गोबां भाषाफ्रा गोबां रावफ्रा अलरेडी टेक्निकल टर्मिनोलॉजीफोरखौ बानायखाबाय आरो एसामिसावबो जाबाय। दिनै बर'नि थाखायबो मावनो थाखाय जोंहा दिल्लीनिफ्राय बे कमिशननिफ्राय सासे एसिस्टेंट डायरेक्टर फैदों, डक्टर आनसारी बिथाङा फैदों आरो जोंनि माखासे एक्सपार्टफोर बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि CIT नि माखासे आरो बर' थुनलाइ आफादनिबो दङ जोंहा। बिथांमोनखौ लानानै जों दिनै बे बर'नि माखासे टेक्निकल टर्मिनोलॉजीज बे बिरोंदामिनारि सोदोबफोरखौ दा बेवहाय बानायगासिनो दङ। गासै 50,000सो सोदोबखौ जोङो बे मिटिंनि गेजेरजों जों दाफुंगोन आरो बे सोदोबफोरखौ बिथांमोनहा गावसिनि वेबसाइटआव बेखौ बिजाब महरै पाब्लिश खालामगोन। दा बिनि सोमोन्दै गोथौयै गुवारै बिथां आनसारियानो फोरमायगोन। आरो नोंथाङा माबाफोर मिथिबावनो लुबैबा बेवहाय गासै 15 सोद्रोमा गोबां बेकग्राउन्डनि दं, जेन'बा सिभिल इन्जिनियारिं, फिजिक्स, इलेक्ट्रनिक्स, ओमफ्राय जोंहा माबानि दं फिजिक्स, मेकानिकेल, इलेक्ट्रिकल आरो ओरै बर' थुनलाइनिबो थाबाय लिंगुइस्टिक्स। बेबायदि गोबां बेकग्राउन्डनि मानसिफ्रा बेवहाय ज' जानानै जोङो बे टार्मिनोलॉजीसफोरखौ बानायगासिनो दं। माबायदि रेसपन्स दा बाथ्राया नैबेसो, जों दिनै बर' रावा 8 शिड्यूलाव थांबाय नालाय बेहा दिनै नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव थोजासे इम्पर्टेन्स दंसै। दा बे 90 फारियाव हाबनाय राव जाबाय नालाय बेखौ भारत सरकारा जेब्लायबो मा हाबाफारि मावनांगौ दं बेखौ जोंनो हरबाय थागोन। दा दिनै बे टेक्निकल टार्मिनोलॉजीआबो 8 शिड्यूल भाषा जानायनि थाखायनो बेखौ जोङो फोजौनांगौ, फाहामनांगौ, दाफुंनांगौनि खामानिया जोंनियाव बांसिन फैबाय। बेनिखायनो बे खामानिखौ जों सिस्टेमेटिक भाबै मावलांबाय थानांगोन आरोखि। CSTT कमीशन फॉर साइंटिफिक एंड टेक्निकल टर्मिनोलॉजी ये गवर्नमेंट ऑफ इंडिया हायर एजुकेशन डिपार्टमेंट भारत सरकार का ये जो शब्दावली निर्माण का कार्य करता है। इसमें हिंदी और भारतीय भाषाओं में 1961 से अब तक हम लोग कार्य कर रहे हैं और अभी NEP 2020 के अंतर्गत भाषा में शिक्षा का माध्यम परिवर्तन करने के उद्देश्य से ये जो बैठक है ये इंजीनियरिंग बृहद इंजीनियरिंग शब्द संग्रह का है, कम्प्रहेंसिव ग्लोसरी ऑफ इंजीनियरिंग, जिसका हम लोग बोडो भाषा में कार्य कर रहे हैं। इसका उद्देश्य ये है कि कोई भी जो विद्यार्थी है वो इंजीनियरिंग की पढ़ाई अपने भाषा में कर सके। आयोग जो है इसी उद्देश्य से ये जो बैठक है 5 से लेके 9 जून तक जो बैठक रखा गया है, इसमें जनरली इंजीनियरिंग के ही सभी शब्द हैं और उसका हम लोग बोडो में स्टैंडर्डाइज कर रहे हैं और ये करीब 49,000 है। इससे पहले भी बहुत से भाषाओं में हम लोग इंजीनियरिंग का कार्य ग्लोसरी निर्माण का टर्मिनोलॉजी डेवलप कर दिए हैं और उम्मीद करते हैं कि ये जैसे ही ग्लोसरी पब्लिश होगा तो शिक्षा जगत में जो बोडो भाषी के लोग हैं इसका पूरा उपयोग करेंगे और प्रयोग भी करेंगे, जिससे इसका प्रचार प्रसार होगा। हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोविंद बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गोविंद बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पोकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्री बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं।
आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।